खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लायाव जोनोम जागोदान गथ'खौ गारनानै दोननाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला बिटिसिनि बाक्सा जिल्लानि आटियाबारियाव दिनै फुंबिलियाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ गारनानै दोननाय थासारियाव मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव सोमोनांनाय थासारि लानानै फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे जायगानि थागिरिफ्रा गथ'खौ नुदोंमोन। उनाव गथ'साखौ रैखा खालामनाय जायो आरो गथ'सा अनसाय कमिटि CWC नि जोथोनाव लानानै थांनाय जायो। मख'जाथावदि अन्थाव बाथाव गथ'साखौ गारनानै गालांनाय जाथायनि आन्दोआव थानाय थासारिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफ्रा जाथायनि सायाव नायबिजिरगोन आरो गथ'नि बिमा बिफा एबा न'खरखौ नागिरगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गसाइगाव ओनसोलनि जाय फरायसाफोरा गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि आनजादफोरजों लोगोसे नीट एबा JEE आरो IIT बायदि आनजादफोराव बाहागो लानो गोसो, बेफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय बे मोजां खौराङा। सिगां समाव गसाइगाव ओनसोलनि गोबां फरायसाफोरा माबा मोनसे आनजादनि कचिं लानो थाखाय गोबां रां गारनानै गुबुन जायगायाव थाहैनो एबा लाहैनो गोनां जायोमोन। बेफोर उसुबिदाखौ नोजोर लाखिनानैनो दिनै माखासे लाइमोनफोरनि नाजानायाव नेक्स्ट रेंक आसाम मुंनि गंसे कचिं सेन्टारखौ बेखेवनाय जायो। जाय कचिं सेन्टाराव नोंथांमोना गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि आनजादजों लोगोसे नीट, JEE आरो APC, UPC बायदि बायदि आनजादनि कचिंखौ लानो हागोन होनना फोरमायदों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेक गथायदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। तामुलपुरनि मतंगा सकआव आसाम सोरखारनि मन्त्रि बिस्वजित दैमारिया चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेक गथायदों। जाय बिथांमोना बेराम आजार नाजारिनि मुङै आर'ज बिलाइ गथायदोंमोन, बिथांमोननो दिनै राननानै होयो चेकखौ मन्त्रि बिस्वजित दैमारिया। तामुलपुरनि गासै सा 199 सुबुंफोरनो मन्त्रि बिस्वजित दैमारिया चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेकखौ गथायदों। तामुलपुराव मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। थांनाय मोनानि समाव तामुलपुर जिल्लानि बेंगुलिपारायाव स्पेशल टास्क फर्स थामहिनबा STF नि हानजाया हमनायाव जाफुंसार जायो। मख'जाथावदि मोनसे स्रोत खौरांनि गेजेरजों STF नि हानजाया तामुलपुरनि थागिरि गोहोम बसुमतारी, जाय 29 बोसोर बैसोनि, आरो सोदोबमा बसुमतारी, 23 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनो हायो। बे अपारेशनाव 2.9 किल'ग्राम आरो 1.97 किल'ग्राम लिरथायनि मोननै मैदेर हाथाइखौ बोखांनो हादों, जायनि लिरथाया गासै 4 किल'ग्रामसो जागोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि दायनिगिरिफ्रा मैदेर हाथाइखौ 6 लाखसो राङाव फाननो नाजादोंमोन। बेनि सायाव दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। आसामाव दैबानाजों मोगा-मोगि जानाय ओनसोलफोराव बन्द खालामनाय एबा बन्द जाथ'नाय माखासे ट्रेन सिबिथाया फिन जागायफिनदों। सिमुलगुरि नामतियाली खावसे रेल सिबिथाया 17 साननि उनाव जागायफिनदों। NFR थामहिनबा नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव रेल सिबिथायखौ जागायफिनदों। गोदान खालामनाय ट्रेकफोराव डिजेल इन्जिनफोराल' खारगोन। बे राहाया दैबानाजों खहा जानाय न'खरफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय मोब्लिब रेलगारिफोरनि थांलाय फैलायखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामनाय जादों। दिनैनिफ्राय मरान हाटनि गेजेरजों गोबां रेलगारिफोरा खारगोन। गुवाहाटी डिब्रुगड़ नागालेन्ड एक्सप्रेस, सिमुलगुरि मरान हाट, गुवाहाटी लिडु इन्टारसिटि एक्सप्रेस सिमुलगुरि मारन हाट जानानै खारगोन। सिमुलगुरि मारन हाट जानानै खारगोन रङिया लिडु इन्टारसिटि एक्सप्रेस। सिमुलगुरि मारन हाट जानानै खारगोन लामदिं तिनिसुकिया डेमु रेल। तिनिसुकिया जरहाट पेसेन्जार ट्रेना मरान हाट जानानै खारगोन। गुबुन गुबुन ट्रेनफोराबो लखिमपुर, रेडपा, रङिया जानानै गुबुन लामाजों खारगोन। कलियाबरनि बुरहा पाहाराव फिन हा गिसिखाफिनदों। बुरहा पाहाराव मोनबा जायगाफोराव हा गिसिखानायनि खौरां मोननाय जादों। फुंनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानो हमदों। बे समावनो बे हा गिसिखानायनि जाहोनाव हाब्रु गिसिखानायनि जाहोनाव माहारियारि राजा लामायाव फबसिनदों। हान्थामेलानि जेंना सोमजिदों। फुङाव नेशनेल हाइवेआव एसे ट्रेफिक जाम जादोंमोन। बे समावनो हा गिसिखाबाय थानाय समावनो गंसे ट्राकआबो जाब्रबथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। नाथाय दासिम
रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। खुंथायनि हेफाजाबजों राजा लामाखौ बेखेवनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि साननैसो सिगां बुरहा पाहाराव गोबांथार थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाउनाव हा खुरखादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।